बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि एबा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि दिनै 55थि जोनोम सान। बिथांनि 55थि जोनोम सानाव गोबां सुबुङा बिथांनिसिम गाहाम हामलायनाय बावहरो आरो बिटिसिनि दाब दाब जायगायाव बिथांनि जोनोम सानखौ हानजानि मावथि सोद्रोमाफोरा फालिनानै गाहाम हामलायनाय बावो। बेबादिनो सालबारि जिल्ला बिपिएफ हानजाया बरपेटा रडनि बेन्निबारि हटापारायाव थानाय मथनगुरि ब्लक बिपिएफनि मावखुलियाव हाग्रामा महिलारि बिथांनि 55थि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालियो। मख'जाथाव बाथ्रादि बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि 55थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव सालबारि जिल्ला बिपिएफ हानजानि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा, सालबारि ब्लक आरो मथनगुरि ब्लक बिपिएफनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमाफोरजों लोगोसे 1000 सो रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं हाग्रामा महिलारि बिथांनि 55थि जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानानै फार्स्ट क्लास थिकादार दिगन्त गयारि आरो सालबारि जिल्ला कमिटि बिपिएफनि आफादगिरि बिरसिं गयारिया खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि बुङो। जोङो सालबारि ब्लक कमिटि आरो मथंगुरि ब्लक कमिटि मोननैबो जथायै सालबारि डिस्ट्रिक्ट हिसाबै दिनै मथंगुरि ब्लक अफिसाव गाजा गोमजायै गासै जनगोष्ठीनि मानसिखौनो लेंहरनानै जों फालिनाय जादों। दाथ' जोङो 18 केजि बानायदों टटेल 18 किल'। बेखौ हानानै जों गासै जोंनि कर्मिफोरनो रानबाय आरो गासैखौबो मोनजानाय बायदि जों बाहागायनाबो होबाय। बाहाय गाहाय आलासि हिसाबैथ' बिरसिं गयारि, भुबनेश्वर गयारि होनना बुङो। बिथाङा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट। आरो बाहाय दं बेगम आक्तारा आहमेद। बाहाय आरोबाव दं बे इनचार्ज प्रेसिडेन्ट कनिन्द्र ब्रह्म। बिसोर बाहाय बिरसिं गयारि, निकनेमा भुबनेश्वर गयारि आरो आक्तारा बायदेवजों लोगोसे आखाइ हमलायना सानैजों केकखौ हानाय जादों। मा खावलायगोन रायजो बेथ' जाहैबाय सबबोथ' गासैबो उदजापन खालामनांगौ। मानो होनबा शिब सारा जोंना हाग्रामा महिलारि सारा माने बहुद घाट प्रतिघात गावनि इडुकेसन लाइफआव जेब्ला इडुकेसन सेक्टर बा स्टुडेन्ट लाइफमोन बे समनिफ्रायनो जोंनि बर' जाथिनि थाखाय नांबोनानै दिनै 2003 सुक्ति खालामदों BLTनि नाम लानानै नांबोनानै दिनै 17 इयार 2 इयार इन्टारियाम गभर्नमेन्ट आरो 15 इयार बिपिएफ दोलो जानानै खुंबोनाय जादों। बाहाय बहुद अनेक खामानि मावबोनायखौ नुनानै जोंबो दासिमबो माने बिथांखौनो सापर्ट होनानै जोङो दिनैनि बे जोनोम सानखौ फालिबाय थानाय जादों। जोङो जोंनि आगुनि चिफ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारनि दिनै 1 मार्च बे 1 मार्चआवनो बिथाङा जोनोम जादोंमोन। दिनै बेनिनो जोङो दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो बिथांनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै फालिदों आरो दिनै बे गाजा गोमजायै फालिनाय बोथोराव जोङो दिनै 20 केजि जों केकखौ हानाय जादों बिथांनि जोनोम सानाव। दा बे हिसाबैनो दिनै जोङो गासैबो जिखिनि सालबारि डिस्ट्रिक्टनि मानसिफोर दङ जोंनि कर्मि, बे कर्मिफोरखौ जोङो गोबाङैनो लेंहरनाय जादों। आं बे जोनोम साननि गेजेरजोंनो जोंनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारखौ आङो गोदो जेरैहाय मोजाङैनो रायजो राजाजों गोरोबनानै खामानि मावबोदों, सोलिबोदों बा बिटिसिआव जिखिनि जौगाथायनि खामानि मावबोदों आरो गासैखौबो जाति जनगोष्ठीखौ लानानै हाग्रामा सारा जेरै सलायबोदों फैगौ दिनफोरावबो बिदिनो सारा जाहाथे मोजाङै मोजां सलायनानै लांनो हायो आरो बिथांनि जिउआ जाहाथे गोबावैनो आरो गोबावै जाहाथे दीर्घायु जाहाथे थांनानै थायो। आं बेखौ आनान गसाइ अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो जे बिथाङा आवगायनि बादिनो मोजाङै मोजां थानानै जाहाथे रायजो राजाखौ मोजाङै दैदेनलांनो हायो आरो बिटिसिनि जौगाथायनि खामानि मावनो हायो। जेरैहाय आवगाय मावबोदों बिदिनो जोङो
जोंनि रायजो राजाफोरा सारनिसिम आसा दङ जे सारा गोदो जेरै मावदों दाबो बिदिनो मावलांगोन। बिनि थाखायनो दायो सारनि प्रति माखासे बिटिसिनि रायजो राजाफ्रा जेरैहाय माने सारनि नीति आदर्शखौ नुनानै आरो मोजां मोननानै दले बले जइन जागासिनो दङ, दले बले फैगासिनो दङ। बे आं सानो फैबाय थानाय 2024 बे 24आव जोङो मोननैबो समस्थियाव दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव मोननैयावबो जोङो MP जों देरहाहोनो हागोन आरो बेयो 100आव 100% खाटां। आरो 2025आवबो जोङो BTCआव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो BTCआव जोङो मोजाङै संख्या गरिष्ठता मोननानै सरकार दानो हागोन आरो दानो हाथों बेखौ आङो आनान गसाइ अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय। आरो बिथाङा जाहाथे गोलावै मोजाङै थांना थानानै बा जाहाथे खामानिफोरखौ मोजां मावलांनो हायो बेखौ आनान गसाइया जाहाथे आशीर्बाद हरो बेखौनो आङो सारनि जानानै इसोर आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबबाय। बेहाय लैहोर लैहोर फैनायनि खारना जाहैबाय दिनै BPF दोलोआव जेरैबादि मानसिफोरा हाबगासिनो दङ बा फैगासिनो दङ, जइन जागासिनो दङ आरो बेयो सारनि जिथु नीति आदर्श BPFनि जिथु नीति आदर्श हाग्रामा महिलारि सारनि जिथु नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै दिनैबो हाग्रामा सारनि जिथु जोनोम सान बे जोनोम सानाव बयबो गाजा गोमजायैनो आरोबाव बांसिनै माने मोजाङै गाजा गोमजायै जाहाथे फालिनो थाखाय दिनै मानसिफोरा फैदों। आरो बे फैनाय मानसिफोरा सारखौ आसा खालामो जे सारा गोबावैनो मोजाङै मोजां थानानै जाहाथे रायजोनि मोजां खामानि मावलांथों बेखौ जोंनि कर्मिफोरा इसोरनाव आर'ज गाबदों आरो मोजाङै मोजां जिला कमिटिर सभापति बिसिंह डांगरिया আছে, আব্দুল ডাঙরিয়া আছে আৰু জিলা কমিটিৰ সাধাৰণ সম্পাদক বিবেক চক্ৰ ডাঙরিয়া, দিগন্ত গয়াৰে সকলো আমি ইয়াত উপস্থিত আছোঁ আৰু এই কেক কাটাৰ কাৰণে মই সকলোকে অনুৰোধ কৰিলোঁ। সকলোৱে হাতে হাত ধৰি পেলাই কেক কাটাৰ কাৰণে অনুৰোধ কৰি আছোঁ। Happy birthday to